UPPLआ हारसिं इलेक्शन गेलेनाय लोगो लोगोनो गासिबो हारिनि रायजो राजा बर' माहारिजों लोगोसे UPPLजों जगाजग जादों बिथांमोना मोजां मोनदों मानोना पलिटिकेल आबहावाया बारा मोजां नङा सोर सोरजों लोगो जायो सोर सोरजों मा जायो जोबोद बेले बेजे दा हारिनि खामानि मावनांगौबा हारिनि जेंनाफोरखौ बोस्रांनांगौबा गावनि एजेन्डाजों थांनांगोन आरो UPPLआ गावनि एजेन्डाजों खामानि मावनो ओंखारनायलाय जोंनि हारिनि मानसियाबो मोजां मोनदों आरो UPPLआ रावनिबो नारसिननायखौ मानिया जासे हारसिंनो जिहेतु बिसायख'थि गेलेनो फैबाय आरो गणतान्त्रिक देशआव बेबायदि थांखिखौ लानो हायो मानोना जोंहा हारिनि खामानि मावनांगौ ओनसोलनि खामानि मावनांगौ दा नंखायनो गासिबो माहारिनि सुबुंफ्रा जोंजों लोगो लाफादों आरो नैबे 9 एप्रिलाव जानो गोनां बिसायख'थियाव बड'लेण्ड ओनसोलाव थानाय गासै 15 मासिनि मादाव 10 निफ्राय 11 मासिखौ जों मोनगोन बियो दिनैनि तारिखआव आं नायोब्ला जोबोद रोखा नुयो क'क्राझारा जोबोद मोजां बेयाव जेबो उसुबिदा गैया हरैनि जि बेरेखा हान्जानि बिजाथि बिथाङा बेबायदि जेबो क्रेडेन्सियेल गैया जोंनि आथिखालनि चिफ बिथांनि अनजालि बिसि बिनि बादैथ' जेबो क्रेडेन्सियेल गैया आरो बिजनेस मावग्रा सासे आइजो ओरैहाय लरेन्स इस्लारि बिथाङा 30 निफ्राय 40 बोसोर हारिनि खामानि मावबोदों 2020 गोजोन गोरोबथायाव बिथाङा सागान होदों नैबे 5 बोसोराव क'क्राझाराव गोबां लामा दालां इनफ्रास्ट्राक्चार बिथाङा मावदों दा बेफोरखौ नुनानै रायजो राजाफ्रा जोबोद मोजां मोनो बिथांखौ अनो आरो सायाव जि देखाया मानो सिङाव भटआ लरेन्सनोनो होगोन बेयो रोखा ट्रेक्टरावनो होगोन बेयो रोखा गतिके क'क्राझाराव देरहागोन दतमायाबो देरहागोन क'क्राझाराव जोबोद मोजां थासारि बिटिआर मोनसे मासियाव देरहागोन होननानै नोंथाङा आसा थिनो 10 निफ्राय 11 मासि दिनैनि तारिखआव आं नुयो जे 10 निफ्राय 12 मासि 12खौथ' क्लियार नुयो नाथाय 10 निफ्राय गाहायाव थांनाय नङा तामुलपुराव नोंथाङा जिहेतु आसामनि बिधानसभा तामुलपुरा जोबोद मोजां आं तामुलपुरावनो जोनोम जादों तामुलपुरावनो देरदों लावदों बेवहायनो लेखा फरायदों बिनि रायजो राजा बिनि गासैबो आंखौ मोजां मोनो आंबो मोजां मोनो लोगोसे आथिखालाव जि गोदान तामुलपुर सोरजिनाय जादों बेवहाय गासैबो जोंनो बिबान लादों दा बेखौ नोजोर होनानै बेखौनो नुयो जे तामुलपुरनि रायजो राजाया UPPLनि बिजाथिनोनो भट होगोन गुबुननो भट होनाय नङा।